हेलो खुलुमबाय खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो रंजालि बैसागु गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोननो। स' दायो माने एसे बैसागु बोथोरनि माने रंजानो ओंखारबोबाय आरोना। दा आं दहायनिफ्रायनो ओंखारनानै ओरै आनैमोननाव थांनायमोन, ओमफ्राय लोगोसे बिनानावमोनजोंबो जमा फैफाबाय। बिनानावमोनहा सिगाङाव दं आरो ओरैजाय, ओमफ्राय दा जमा जानानै दा रंजानोसै आरोखि। ओरै साहा फारसे दावखोलांगासिनो दङ, ओमफ्राय साहानिफ्राय ओरै खोलाहा दावखोबोगोन। दिनैथ' हाजोबनाय नङा, गाबोनहालागै फोजोबनो सेस्था खालामगोन लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाबो माबोरै दङ लोगोफोर? आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ आरो बैसागु बोथोरखौ मोजाङै मोजां रंजानानै मोजाङै मोजां बारहरगोन नोंथांमोन। स' गाइस लोगोफोर, जोंनिया थारमाने लाइमोना एक्सट्रा ओंखारदों आरो, ओमफ्राय गागिफ्रा माने बोराय बुरिफ्रा माने एक्सट्रा ओंखारदों आरोना। स' एसे गोबाव जाबाय, बोसोर सिगांनिफ्रायनो माने लाइमोन ओंखारो आरोना, ओमफ्राय बोराय बुरि ओंखारो आरोना। स' दायो थांगासिनो। नाय नोंथांमोननो दा आंनि गामिखौ एसे दिन्थिगोन आरोना। हेलो लोगोफोर, आंखौ जि ओरैबायदि नेहो ओरैबायदि मद बायहोजोब्बाय बिसोर बिनानावमोना। नाय, ओमफ्राय गावस्रा जि समायना देलायबाय, आं आरो नेयै मद बायजोब्बाय दे लोगोफोर। नै आंनि बिनानाव गोजा इसोर, नायल' जाल' साथाम ल'थार। ओमफ्राय माबायदि मोनदों देग्लायनि रंजालि बैसागुखौ बिनानावफोर? बिराद मोजां मोनदों। आरो बिराद मोजां ना? साबसिन मोजां। थिगानो। मोनफैबाय लोगोफोर, नै बेयाव थिनालि ओरै थांबाय, बेयावबो थिनालि दङ। ओमफ्राय माखासे लोगोफ्रा इयाव दं ओंखारनानै नेगासिनो दं जोंखौ। आंथ' बयनिबो सिगां ओंखारना फैदों, ओरैबायदि। आंनाथ' न'आ ओरै साहाथिंसो दं, ओमफ्राय ओरै खोलाहा आवगायबोदोंथ' आङो। दा बिदिनो नोंथांमोननो एसे शेयार खालामलांसै जोंनि गामिनि मोसानायखौ। नै जोंना बैसागु बोथोरनि एसे रंजागासिनो दङ, रंजालि बैसागु। दा नै हाबलायबाय। आदसा नोंथांनाबो सेन्देल दं नामा? गंसे दे थिगानो सार। सेन्देल दं बिस्राबो। ओइ नैयावबो सेन्देल गंसे। नै